खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनै मोनसे गोदान भिडिअ हगारनो नागिरदों आंनि इउट्युब चेनेल अथवा सिजौ ब्लग चेनेलाव। दिनैनि भिडिअआ जाहैगोन दिनैनि गोदान बोसोरनि सोमखोर उदां फोथाराव गोरलै माइफोरा थरायनाय ओंखारनायफोरखौ आं देखायनो लादों। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोजां मोनोब्ला शेयार आरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, जाहाथे उनफोराव नोंथांनि सेराव गोदान भिडिअफ्रा थाब मोनहैयो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। जोबोद समायना नुदों, जेरैबो गोथां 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 सोमखोर, गोथां बिलाइ सोमखोर, सोरबा थरायदों सोरबा ओंखारदों। जोबोद समायना नुदों, जेरैबो गोथां। सेर सेर गामि, बेनो जोंनि बर' गामि बा बर' फोथार। दै नायले माबेबा समायना समायना ओंखारबोदों, माबेबा थरायदों। जोबोद समायना नायलां। बेफोरनो जोंनि माइ आबाद। बे माइ आबादखौनो जोङो मावनानै दिनै गोदोनिफ्राय सोलिबोनो हादों। बर' हारिफ्रा ना अन्य हारिफ्राबो माइ आबादा सारा बुहुम सारा प्रिथिबियावनो सोलियो। बेनिखायनो माइ आबादखौ आं बुङो बा बुंनो सानो, बयबो एसेब्लाबो गोसो होनानै मावनांगौ, जाहाथे जोंनि जानाय लोंनायाव एसे आय होयो। एसे हाग्रा फोसाबना होनांगौ गेजेर गेजेर। दानिया रासायनिक हासार नङाब्ला सोलिला, हाफोरा बाराबा एसेबां जोंना हासार गैलिया। बेखायनो रासायनिक हासारबो बाहायनांगौ, हाग्राफोरखौ एसे फुना होनांगौ। नायदो ओंखारनाया ओंखारगासिनो दङ। नैफोर थरायदों, सोरबा ओंखारदों। गासैबो ओरैनो गोजा, गासैबो समायना गोथां सोमखोर जाजोबना दङ। नै मैया दाख्लै अखा हानानै जोबोद मोजां मोनबावदों माइफोरा, जाहाथे ओंखारनायाव बिसोरो सक्ति मोनदों बा बोलो मोनदों। जानांगौ देग्लाय माइ आबादा एसेब्लाबो अन्य बोसोरनिख्रुइ मोजांसिन जागोन होनना सानो। आं सानो बयनिबो माइ आबादफोरा जेन मोजां मोजां फिथाइ मोनो आरो मोजां मोजां दैखांनो हायो। बयखौ आङो साबायखर बावो, जेन बेबायदि माइ आबादखौ बयबो गोसो होनानै मावलायो, जाहाथे न'खरनि खरसा बरसानिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय जोंखौ एसेबाबो सुंख'यो। माइ आबाद नङाब्ला अन्तत' ना बेदर थाब्लाबो माइरं गैयाब्ला जों सारा प्रिथिबियाव सोलिनो हाया। बेखायनो माइ आबादखौ जा एसे हा दङ मावनानै लानो थाखाय आं खावलायो, बा मावनानै लाखानांगोनबो, नङाब्ला जोङो सोलिनो हाया। नैबे एसे फिसा गय बागान, दासो बोसोरब्रैसो जाबाय, थायथ'वाखै। गेजेराव नेमबु कारजि दङ जोंहानिनो। थायसिगोन बियो बोसोरसे बोसोरनैनि उनाव बिबार लासिगोन। आरो मा खोन्थिबावनो आङो, देग्लायनि गोदान बोसोरनि माइ फोथाराव बेखिनिखौनो सोमखोर माइबारिखौनो नोंथांमोननो देखायबाय। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय। गोजोन्थों।